প্রথম কথাটো হৈছে মর্নিং স্টার ট্রাস্ট ইন কোলাবোরেশন উইথ অল বিটিসি ডিজেবল পার্সন এসোসিয়েশনে যি ক্রিকেট টুর্নামেন্টর এরেঞ্জ কৰিছে তাৰ কাৰণে মই মোক মুখ্য অতিথি হিচাপে আমন্ত্ৰণ কৰিছে মই ধন্যবাদ জনাইছোঁ। দ্বিতীয় কথাটো হৈছে এই যে ডিজেবল পার্সন যিবিলাক আমি সদায় ইহঁতক ভাবোঁ যে ইহঁতে এবেল নহয়, কিন্তু আজিয়ে আপোনালোকৰ সন্মুখত ইহঁতে প্ৰমাণ কৰি দেখুৱাইছে যে ইহঁতেও ডিফাৰেণ্টলি এবেল, ইহঁতেও সক্ষম। ইহঁতক যদি আমি খালি জাষ্ট বাটটো দেখুৱাই দিওঁ তেনেহ'লে ইহঁতে আমাৰ লগত খোজ মিলাই আগুৱাই যাব পাৰিব। থ্যাংক ইউ। आं अर्गानाइजेशन हिसाबै बेखौनो लुबैयो जे सेकेन्ड अल बिटिआर डिजेबल क्रिकेट टुर्नामेन्ट खुंनायावहाय माने जोंनि डिजेबिलिटिनिखौ माने टेलेन्टेड मा बेसेबां माने टेलेन्टेड दं, माने जोंनि डिजेबिलिटियाबोथ' माने सासे माने एक्टिभिटी बहुत मोजां माने चेलेन्जेस खालामनो हादों। दा आरो गोदान हिसाबै जेनेबा अल बिटिआरनि बेसेबां डिजेबलफोर दङ माने बिथांमोना माने फ्रायनो नर्मेल बायदियानो खेलाखौहाय गेलेदों आरो जोबोद मोजां नांदों आं बेफोरबायदि खालामनायखौ। बे टुर्नामेन्ट खुंनायाव धुब्रियाव बिथाङा माने साख्रि मावो आरो असि मा धुब्रियावमोन आरो बे असि मावो। दा बिथाङाबो बहुत माने सापर्ट होदों आरो प्रितम दा माने बिथांमोनाबो जोंखौहाय सापर्ट होदों आरो चक्र सिं आदा थिखादाराबो जोंखौहाय माने बहुत माने हेफाजाब होदों। दा बिथांमोना आंनि खामानि मावनायखौ माने आं बुंनायखौ नुनानै माने बहुत माने सहाय होदों। बा थाखा फैसाजों नङाबाबो माने खोथा बाथ्राजों बिथांमोना बहुत माने सहाय खालामदों। बहुत माने गोजोननाय मोनदों आं आरो बेबायदि। मोनबेसे टिमनि गेजेराव जालांखो दिनैनि गेजेराव? बर्तमान बुंनो थाङोबा बिटिसि आव जोंना मोनब्रै डिस्ट्रिक्ट चिरां, क'क्राझार, उदालगुरि आरो तामुलपुर। बिथांमोना टिमफ्रा बहुत माने मोजां आरो गेमखौ आरो गेलेदों आरो। बिनि गेजेराव मोनबेसे बबे टिमा उइनार जानो हाखो? टिम उइनार हिसाबै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआ माने उइनार जानो हाबाय, रानार आपआ माने उदालगुरि डिस्ट्रिक्टआ जानो हाबाय। माने जोङो बे सेकेन्ड अल बिटिसि डिजेबल क्रिकेट टुर्नामेन्टखौ बोसोरे बोसोरे जोङो बेखौहाय जों खुंलांबाय थागोन आरो 1000 इयार्ससिमहालागै। वेलकाम। खोब गोजोननाय मोनदों, मानो होनोबा जेनाखि बे डिफारेन्टलि एबल पार्सन बिथांमोननि इन्टार डिस्ट्रिक्ट क्रिकेट टुर्नामेन्ट जादों। बियो खोब कम्पिटिटिभ जादों। चिरां आरो उदालगुरिनि गेजेराव फाइनाल मेट्सआ जादोंमोन। दा बेवहायनो चिरां जिल्लाया चेम्पियन जानो हाबाय। दिनै डिफारेन्टलि एबल पार्सनफ्राबो बिथांमोनहाबो गुबुन गुबुन लेभेलाव जोंनि हादोरनि जोंनि ओनसोलनि थाखाय मोजां मोजां मुं लाबोगासिनो दं। पेरा अलिम्पिक जायो, बेफ्राव बिथांमोनहा गल्ड मेडेल लाबोदों। गुबुन गुबुन लेभेलनि कम्पिटिसनफ्राव बिथांमोनहा जोंनि जायगानि, जोंनि ओनसोलनि, जोंनि स्टेटनि, जोंनि कान्ट्रिनि नामखौ बिथांमोनहाबो लाबोगासिनो दं। दा बिथांमोनजों जों जयैनो दिनैनि बे क्रिकेट मेट्सखौ नायनानै, फाइनाल मेट्सखौ नायनानै खोब गोजोननाय मोनदों। आरो जोंनि समाजाव माखासे बेलायाव डिसेबोलफोरखौ गुरुत्व होनायखौ जों नुनो मोना। माखासे गेलेनाय मानायाव बिराद गोहैले खालामो। दा गावबा गाव नांथाब नाजानायनि गेजेरजों बिथांमोना गावनि नांथाब नाजानायनि बिदिन्थि होनो हादों। दा बिदिनो जोङो गुरुत्व होआ मालाय मा जानो। बिथांमोनहा डिफारेन्टलि एबल, बिथांमोनहा हागौ मावनो थाखाय। दा बिथांमोनहा गावनि नाजानाय आरो गावनि मावनायनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव सिनायथिखौ लाबोदों आरो बिथांमोनहा जिउआव साक्सेसबो जालांबाय थादों। आरो थिग बेबायदिनो बिथांमोनहा गावनि जेनाखि सेपारेट आइडेन्टिटि बेखौ गावनि मावनायनि गेजेरजों, गावनि प्रतिभा, गावनि टेलेन्टनि गेजेरजोंनो बिथांमोना जोंनि गेजेराव गायसनलांगोन। समाजखौ माबायदि जोथोन लाजानो लुबैयो सार? समाजाव जोङो जेसेबां हायो जोथोन लानांगौ। बिथांमोननि हेल्थ इन्सुरेन्सनिफ्राय लानानै बिथांमोननि जेनाखि साख्रि बाख्रिनि खोथा, बेफ्रावथ' रिजार्भेसना दंखायो। रेलवेनि रिजार्भेसननि खोथानि दङ। दा गुबुन गुबुन जेनाखि सरकारि सुबिदाफोर, बेफोरनि सायाव माखासे एवारनेस प्रग्रामफोर लानांगौ। जोंनि गामि सिङाव थानाय बेक्तिफ्रा बिथांमोनहा जेनाखि सरकारनि आसनिफोर बेखौ बारा मोजाङै मिन्थिजोबा, स्पेसियेलि डिफारेन्टलि एबल पार्सन बिथांमोनहा। बिथांमोनजों जोङो ज' थाफानानै एवारनेस लानांगौ, मिथिहोनांगौ आरो जेनाखि सुबिदाफोर दं बेखौ मोननायनि थाखाय खाबु खालामनानै होनांगौ। थेंक इउ सार।